रुनिखाथा दालाइसा एबसुनि 17थि बोसोरसालिया जथुमाया सानसेनि हाबाफारिजों हेल' बाजाराव जोबनानै थांबाय। जिथिदुवा दख'रा एबसुनि सिङाव थानाय रुनिखाथा दालाइसा एबसुनि 17थि बोसोरसालिया जथुमाखौ दिनै दालाइसानि सिङावनो थानाय हेल' बाजाराव मेहेर गोनाङै खुंफुंबाय। दिनै बे खुंफुंनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजु कुमार नार्जारी, मेल बेखेवगिरि आलासि महरै जिथिदुवा दख'रा एबसुनि आफादगिरि मृत्युन्जय बरगयारी आरो ओनसोलनि सिङाव थानाय समाजारि आफाद आरो राजखान्थि आफादनि बिबानगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाना बे खुंफुंनाय हाबाफारिखौ जाफुंसार होयो। खुलुमबाय रायजोफोरनिसिम। दिनै रुनिखाथा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 17थि नै बोसोरसालिया जथुम्मा बेखौ नैबे बुहुर तिनालि हालामनि हेलौ बाजार बिनि लांगोनायावनो खुंनाय जादों। बेवहाय दिनै रुनिखाथा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन हाबाफारि बेयाव लादों। जेरै आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै आलारि बाथि फोजोंनाय आरो बिबार बाउनाय बे हाबाफारियाबो जानानै थांबाय। सानजौफुआव बिथांमोनहा थुनलाइयारि बादायनाय बे हाबाफारिखौबो लादों आरो बे हाबाफारियाबो जानानै थांबाय मोजाङै मोजां। आरो बेवहाय जोंहा बेखेवगिरि आलासि हिसाबै जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मनिलाल बसुमतारी बिथांखौ लिंहरदोंमोन, बिथाङा बेखेवनानै होलांदों। आरो बादायारि बिथांमोना मैखोमै बाहागो लादों आरो बादायनानै दिनै देरहासार जानाय बिथांमोनखौ गेवलां मेलनि गेजेरजों बान्थाखौ होनाय जाबाय। आरो बिथांमोनखौ जिल्ला दख'रा आरो जिल्लासिम बिथांमोना जुदि देरहासार जानो हायोबा बिथांमोनखौ लांगोन बादायहोनो थाखाय। दा बे आरो दा फैयै फैयै गेवलां मेल जागासिनो दङ। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां राजु कुमार मुसाहारि सारखौ जोङो मोनबोदों। आरो बिथाङा हारिनि बागै गोबां बाथ्रा थैनाय थांनायखौ लानानै आरो दावगानांगौखौ लानानै गोबां मेहेर गोसा बिबुंथि बिथाङा होगोन, आङो बेखौ मिजिंथिदों। जोंहा हालाम हिसाबै गोबां जेंना दं, जाय जेंनाफोरजों जोङो जुजिनानै थांनानै थानो गोनां जायो बा जोङो जुजिनानै सोरखिनो गोनां जायो। जोंहा बे हालामा गोबां माने गोग्लैसोनाय ओनसोल, गासिबो बिथिङाव जोङो गोग्लैसोनाय, सोलोंथाइ बिथिङावनो होन, जोंनि माने जौगाथाय बिथिङावनो होन, दिनै लामा जाम्फै बान्दो गोबां जोंहा दाबो दासिमावबो गोग्लैसोनानै दङ। दिनै स्कुल कलेजनि बाथ्रा जोंहा गोग्लैसोनानै दङ। दिनै गेलेनायनि खेथ्रआवबो जोंहा गोग्लैसोनानै दङ। दिनै माने गुबुन गुबुन जेरै माने दामनाय देनाय खननाय गेलेनाय बायदि बायदि बिथिङाव जोंहा जौगानांगौ दङ। दा बेखौ लानानैनो दिनैनि बे कनफारेन्सनि गेजेरजों दिल्ली गेटनि गेजेरजों जोङो मोजाङैनो रायलायनो हादों। रायलायनायनि गेजेरजों बेफोरखौ लासै लासै जेरै माने हायो मावनायनि गेजेरजों बेफोरखौ जोङो बोखांबोनाय आरो जोंनि ओनसोलखौ माने जौगाहोनो थाखाय दिनै माने नाजादों आरो बेखौ जोङो थांखि लादों मावनो थाखाय। जोंनि ओनसोलाव गोदान गोदान जेंनाफोर, दिनै ड्राग्सनि जेंना, फेग्रा बेसाद बाहायनायनि जेंना गोबां बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो मबाइलखौ जोंहा मिसइउस खालामनाय, मबाइलनि गेजेरजों रं नाम्बारनि गेजेरजों माने खारफालांनाय मानाय बेयो जोंनि चिरां जिल्लानिफ्राय बांद्राय जाबाय थादों। दा बेफोरो जाहाथे माने लासै लासैनो जोबलाङो जोंनि हाबा मावनायनि गेजेरजों आरो रायजो राजानि सांग्रांथिनि गेजेरजों जाहाथे लासै लासै जोबलाङो, बेफोरखौनो जोङो मावलांनो होननानै थिरांथा लादों। आरो बेखौ जोङो जों बेफोर खामानिखौ मावनायाव जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब खालामो बेखौ जोङो खावलायहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आङो बेलासि समनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। लोगोसे जोंहा नैबे रुनिखाथा इउनिट कमिटिनि खुंगा 17थि नै बोसोरसालिया जथुम्माखौ जोंहा तिनालि हेल' बाजाराव दिनै सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे हाबाफारियाव जोंहा मानगोनां आलासि चिरां जिल्लानि मानगोनां आफादगिरि दंफायो जोंहा, आरो बेजों बिथांनि लोगोफोरा दंफायो, आरो बेहाय जोंहा। 14 चिरां दुवार UPPLनि ब्लक मानगोनां आफादगिरि बिरदाव मुसाहारि बिथां दङ आरो जिथिदुवा दख'रानि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिथांमोननि मावथि लोगो बिथांमोन दङ। दा फैयै फैयै जाहाथे गेवलां मेलाव जोङो गाजा गोमजायै जोङो खुंनो बेखौनो लादों। जोङो नुनो मोनदों बेवहाय फरायसाफोरखौबो लाफानानै गेवलां मेल हाबाफारिखौ औ, फरायसाफोरखौबो लाफानानै बेवहाय मेल खुंनायनि मेन उद्देश्य फरायसानि मेल खुंनाया जाहैबाय बेवहाय जोङो फरायसाफोरखौ जों मोनसे माबा खन्थाइ बादायलायनाय माबा लादों। बे बाहाय खन्थाइ बादायलायनायाव जों फरायसाफोरखौ लिंहरदों इयुन माबानि स्कुलनि बे आरोखि। आरो जोङो फरायसाफोरखौ मिथिं लानानै जों मिथिं खुङाखै, जों बे खन्थाइ बादायलायनायावसो लिंहरनाय जादों आरोखि। गासिबो माने जोबाखै माने जोंनि मोखाङाव।